माजबादाव लालपानी पुलिसनि सिग्रोमनायाव 78 किल'ग्राम गांजा जब्द खालामनाय जादों। गांजानि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 7,80,000 रां। उदालगुरि जिल्लानि माजबादाव लालपानी पुलिसनि सिग्रोमनायाव 78 किल'ग्राम गांजा जब्द खालामनाय जादों। थांनाय मोनायाव लालपानी पुलिस थानानि एसआइ प्रणब बरुवाजों लोगोसे पुलिसनि मोनसे हानजाया आसाम अरुणाचल सीमा ओनसोलाव संदाननाय हाबाफारि लादोंमोन। अपारेशनाव आसाम अरुणाचल सीमायाव रौता दैमानि साखाथिनि गुदु हाग्रायाव 78 किल'ग्राम गांजा गाज्रि हालोदाव जब्द खालामनाय जादोंमोन। उनाव हमजानाय गांजाखौ लालपानी पुलिसआ माजबाद पुलिसनो गथायनानै होयो। मख'नो गोनांदि लालपानी पुलिसआ लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमदोंमोन आरो सोंथिनि जेरा खालामबाय थानाय जादों। बेनि सायाव पुलिसआ 10/25 केस रेजिस्टार खालामो। पुलिसनि सुलुङा बुंदों दि गांजानि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 7,80,000 रांसो जागोन। माजबादनिफ्राय जतिननाथनि रिपर्ट, एनबिटि लाइभ। ধন্যবাদ অফিচাৰক দিলে হ'ল এৰেষ্ট মেমো এই গুড গেল হৈছে গুডিৰ পৰা এৰেষ্ট মেমো লৈ কিবা দিলে কি বুলি কয় অফিচাৰ